आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्शनाव बुंदोंमोन जे जोंनि सरकार फैयोब्ला जोङो माइक्र' फाइनेन्सनि जायफोर लन लादों बिथांमोननि लनखौ सुख'नानै होगोन आरो दायो आसामाव 11 लाख जिखिनि आइजोफोर बिसोरनि लनखौ सुख'नाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै चिरां जिल्लायाव 10,000निख्रुइ बांसिन आइजोफोर जायफोरानोखि लन लानानै माखासे खामानिफोर मावदोंमोन दा बे लनफोरखौ दिनै सुख'नायनि हाबाफारिया जागायबाय आरो बेजों जोंनि आइजोफ्रा रांखान्थि जौगानायनि माखासे खामानि मावनो थाखाय बिथांमोना थुलुंगाखांनाय मोनगोन आरो गोरिब गुन्द्रा न'खरफ्राव रांखान्थिनि थाखाय जेफोर जेंनानि थाखाय दिनै लनफोरखौ रिटार्न खालामनो हायाखै बा बायदि जेंना जादों बिनिफ्राय बिथांमोना उदां जानो हागोन। स' बियो मोनसे बेसेबा गिदिर मोनसे खामानि जादों। जोङो बिटिआर सरकारा बेखौ बरायो आरो जोंनि ओनसोलावबो जिहेतु गोबां आइजोफ्रा बे आसनिजों बे स्किमजों लाब जागोन जोङो बिथांमोननो साबायखर बावो आरो बेजों लोगोसे जों बिटिआर गभर्नमेन्टआबो जोङो लाइभलिहुड थांना थानायनि राहा लामा हिसाबै दाउ अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय दानाय लुनाय गोबां माखासे स्किम जोङो आखायाव लादों आरो फैगौ बोसोरथामनि गेजेराव बे गासैबो आसनिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामजोबनानै जोङो बोसोरथामनि गेजेराव प्राय जोंनि ओनसोलनि जेसेबां फेमिलि दङ मेक्सिमाम फेमिलिखौ जोङो मोजां मोनसे रांखान्थि मोनसे अबस्थायाव लांनो थाखाय नाजागासिनो दङ।